बेथ' जोबोद गोजोनथाव रादाब जे बर'नि गेजेरावदि सोरां मन्जु थियाटार चन्द्रकान्त मुसाहारि थामहिनबा सेखाया दैदेननाय जि सोरां मन्जु थियाटार बियो 1974 मायथाइनि 22 आगस्टआव बियो जोनोम जादोंमोन आरो दिनै 2024 मायथाइयाव बियो 50 बोसोर आगान होबाय आरो बेवहाय सनाथि मायथाइ बिथाङा बेवहाय फालिदों। दा बेनो दे चन्द्रकान्त मुसाहारि थामहिनबा सेखानि जि दैदेननाय थियाटार बे थियाटारा आन्थोर जवा जासे रायजो राजानि गेजेराव बेयो माने जिखिनि नायजाबफोर बे नायजाबफोरखौ दिन्थिफुंदों। बेजों लोगोसे बर'नि जि हारिमु बिथिं बे हारिमु बिथिङाव बिथाङा मेंनाय गैयै आरो जिरायनाय गैयै जि मोनसे गरन्थ लानानै बिथाङा खामानि मावदों। बिथाङाथ' बिथांनि जिखिनि जिउ जारिमिन जोङो मोनथिनो मोन्दों। बिथाङा सासे जोबोद मोजां फुटबल गेलेग्रामोन आरो बिथाङा मोनसे नङा मोननै नङा गासै मोनद' बिथाङा साकरिबो मोन्दोंमोन, सरकारि साकरि। किन्तु बिथाङा बे गासै सरकारि साकरिखौ गारनानै मोनसे माने थिरांथा गैयै जि मोनसे जिउ बे थियाटारजों बिथाङा गाव गावनि जिउखौ दैदेनलांनो सानदोंमोन आरो बै हिसाबैनो बिथाङा फैयै फैयै बिथाङा दिनै 50 बोसोराव आगान होबाय आरो बिथांनि जि मोनसे थांखि आरो जि मोनसे नोजोर आरो जि मोनसे नाजानाय बे नाजानाया बियो माने जाफुंसार जादों। दा बेनिखायनो दिनै आङो नैबे बुब्लियाव आङो बिथां चन्द्रकान्त मुसाहारि थामहिनबा सेखा आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो बिथांनि जि मोनसे नाजानाय बिथांनि जि मोनसे हारिमुखौ मोजां मोननाय फाग्ला बायदि मोजां मोननाय बेयो जाहाथे आरोबाव गोजोर जायो, आरोबाव बर' रायजो राजाफ्रा अनसायनानै लाबावो आं बेखौ बर' रायजो राजाफोरखौबो खावलायदों आरो बिथांनि जि गोजोन इयुन बे इयुनखौ आङो हास्थायदों। गमामायैनो जोंहा बर'नि माखासे गौथुमफोर दङ, बर'नि गागि आफादफोर दङ। बे बर'नि गागि आफादफोरजों सावरायलायनानै बिथांनो बिमुं होनांगौनि जि मोनसे सम बे खिन्थु समा बियो नंखागो। बेखौ आंबो माने नंखाय होननानै बुङा, बिथांनो जों मायबा मोनसे बिमुं होनांगोन जोंनि बर' हारिया, बर' रायजोआ। दा बेखौ गमामायैनो जोंनि माखासे गौथुमफोर दङ, बे गौथुमफोरजों सावरायलायनानै जों बिथांनो मोनसे जायखौ एसामिसाव उपजुक्त होननानै बुङो मोनसे माने मोजां मोनसे बिमुं होनांगोन बेखौ आंबो गनायो आरो बे बिमुं होनायनि जिखिनि हाबाफारि बेखौ थारैनो जोङो खालामलायनो थाखाय लाहार फाहार खालामजायो होननानै आंबो माने गावखौनो फोथायो आरो आं मिजिंथियो। बेयो आथिखालाव गोदोनि बाथ्राखौ जों बेखौ बुंनो थाङा। दा बेवहाय बिथांमोना BTC एबा BTRनि बाहेराव बिथांमोननि जायगाया दा 2020 मायथाइनि जि BTR सुक्ति बे BTR सुक्तिनि गेजेरजों साहा ओनसोलाव थानाय माखासे बर'फ्रा BTR ओनसोलखौ मोननो हाबाय। नाथाय BTRनि बाहेरायाव थानाय माखासे बर' एरियाफोरखौ लानानै बेवहाय BKWSC मोनसे माने बेवहाय अट'नमास काउन्सिल बेवहाय दानाय जादों आरो बे ओनसोलाव गोग्लैदों बे लेस्रा ओनसोला। दा बै हिसाबै गमामायैनो थांनाय सरकारनि खोथाया माबायदिमोन, माबायदि बिथांखौ मदद खालामदोंमोन, राङारि बा माबायदि बिथांखौ मदद खालामदोंमोन जों बेखौ मिथिया। आथिखालाव जोंनि BTR सरकार बिथां प्रमद बर' बिथाङा दिनैबो बेवहाय फैदोंमोन। बिथाङा जेब्ला चन्द्रकान्त मुसाहारिया दाख्लै आंखौ बे हाबाफारिनि थाखाय हांख्रायनो थाङो इदिनखालि बिथाङा बुंदोंमोन प्रमद बर'नि दैदेननाय जि BTR सरकारा 10 लाख रां इतिमध्य अनसुंथाइ हरबाय आरो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा दिनैबो गाव गावनि मेल बेखेवनाय बिबुंथियाव बुंदों बिथांनो 12 लाख रां होगोन। दा बेबायदि जिखिनि सरकारनिफ्राय जिखिनि रां अनसुंथाइ बियो सम बियो जालांबाय थागोन आरो BKWSC आबो गमामायैनो बेनि जिखिनि रां अनसुंथाइ बे रां अनसुंथाइखौ होगोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दोङो आरो जोङो बेबायदिनो गावनि नाजानाय आरो रायजो राजाफोरनि नाजानाय आरो सरकारनि मददजों जोङो बे थियाटारखौ लांनो थाखाय जों गासैबो साखाफारा जानांगोन। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन।
सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।